प्रेज the Lord. बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौ साबायखर होदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गसपेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबु जिसुनि मुङाव अननाय, सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव साफ्रोमबो मोजाङैनो दं होननानै। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। गोबाव सम जाबायमोन आं नोंथांमोनजों बेबायदिनो इसोरनि गाहाम बाथ्राखौ लानानैहाय भिडिअ खालामनो सम मोनाखैमोन, एबा गोबांथार बोथोरफोरा गाज्रि जानायलाय माब्लाबा समाव कारेन्ट थाया, माब्लाबा समाव अखा हायो, बेबायदिनि जाहोनाव आं भिडिअ खालामनो सुबिदा मोनाखैमोन। नाथाय दिनै आं नोंथांमोनजों मोनसे बिसय लानानै दिनैहाय आरोबाव इसोरनि गाहाम बाथ्राखौ बुंनो होननानै आं नुजाथिदों। आं दिनैनि बिसयखौ लादों जाहैबाय जोङो गियान। जों दिनैहाय संसाराव साननानै नायोना, गोबां मानसियानो बुङोना, मोजां मानसि नुयोब्ला, मोजां आखलनि नुयोब्ला मानसिया गियानिथार। सोरखौबा बुंगोन गाज्रि आखुनिब्ला बे मा आखल गैया, गियान गैया होननानै बुंगोन, रायो जोङो। बेनिखायनो जों संसाराव जेब्ला थांनानै थागोन, जोंनि सुबुं समाजाव गियाना जोबोद गोनांथार। साफ्रोमबो सुबुंनि थाखाय गियाना गोनांथार। गियानिफोरनि खुगानिफ्राय माबायदि राव ओंखारो दिनै बाइबेल सिरिनि गेजेरजों जों नायनि ना। अब्ला आं दिनैनि बाइबेल सिरिखौ लादों जाहैबाय उपदेशगिरिनि 7 बालाबनि 8निफ्राय 10 सिरिसिम आं दिनैहाय फरायगोन आरो नोंथांमोनजों बिनि बिसयै जों सावरायनि ना। जों दिनैहाय संसाराव साननानै नायोब्ला जोङो मोननो हायो, जोंनि जागायनायनिख्रुइ जोबनाया दुखु गोनां जायो। नाथाय बाइबेल सिरिया जोंखौ मा बुंदों? जागायनायनिख्रुइ जोबनाया मोजांसिन जायो होनना बुंदों। बेनि ओंथियानो मा? जागायनायाव जों दिनैहाय इसोरा जोंखौ अननायजों मानसि हिसाबै हां सुफुंनानैहाय दिनै मानसि सृष्टि खालामबाय। नाथाय जों फाबाव थांबायमोनब्लाबो, जोंनि जिबना जों थैनांगौआव थांबायमोनब्लाबो जोंखौ अननायजोंहाय सोरगो रायजोखौ होबाय। बेनिखायनो जोंनि जागायनायनिफ्राय जोंनि थैनानै थांनाय जोबनाय समखौ इसोरा दिनै सोरगो रायजोखौ होनायखाय जोंनि थाखाय जोबनाया समायनासिन, मोजांसिन आरो रंजाथावसिन बाथ्रा। नाथाय संसाराव जों जेब्ला साननानै नायना, जोङो जेब्ला मानसि हिसाबै उजियो, जों अनजाथाव समायना बयजोंबो अनजाग्रा जायो। नाथाय जों जेब्ला देरलाङो, जोंनि आखलफ्रा गाज्रि जागोन बा जोंनि जिबनाव दुखु दाहा फैगोन आरो जोंनि जोबनाय सिरिया जों दुखुजों थाङो। बेनिखायनो जों दिनैहाय बाइबेलाव जों मोननो हादोंना, जागायनायनिख्रुइ जोबनाया मोजांसिन होननानै बुंदों। जों जेब्ला उपदेशगिरिनि 7 बालाबनि 8 सिरियाव नायो, जों बेयाव बेबायदि मोननो हायोना, जाजेननायनिख्रुइ जोबनाया मोजांसिन होनना बुंदों। आरो जों दिनैहाय संसारावहाय गोबां मानसिफोर दं, जायफोर बिथांमोना दिनैहाय गाव गावनि खामानिफोरखौ दुगानानै लानायखौ जों नुनो मोना, गावनि मावनायफोरखौ लानानै गोग्गानायखौ जों नुनो मोनो। नाथाय बाइबेल सिरिया बेफोरबायदि मानसिखौ मा होनना बुंदों? जों जेब्ला बेनिनो उननि सिरियाव नायगोन, बेयाव जों बेबायदि मोननो हायो, गोग्गा खालामनायनिख्रुइ सैनानै थानाया गाहामसिन होनना बुंदों। गावनि मावनायफोरखौ लानानै, गावनि खामानिफोरखौ लानानै गोग्गा खालामनायनिख्रुइ बे सिरियै थानाया साबसिन होनना बुंदों। जों जेब्ला मोजां मावगोन, जोंनि मावनायखौ नुनानै गुबुनफ्रानो दिनैहाय नोंखौहाय बाख्नायगोन ना, नों बेसे गियानि, नों बेसे मोजां, नों बेसे अनफावरि, नोंखौ नुनानै दिनै गुबुनफ्रानो दिनैहाय बाख्नायगोन। आंनि मावनायनि सायाव आं बाख्नायना लायोब्ला नैबे दुगानिसो खामानि जायो होनना बुंदों ना। संसाराव दिनै गोबां मानसिबो दं, गावनि रागखौ हमथानो हायियाव गावनि बिसि फिसायजों जों बुलायो, गावनि गथ' गथायजों, गावनि न'खरनि बिदा फंबायजों, गावनि बिमा बिफाजों जों बुलायो, नांलायो खमलायो। बेनिखायनो बाइबेलाव जोंखौ नोङो गावनि रागखौ हमथा, राग जोंनाया मुरख'निसो खामानि होनना बुंदों। राग जोंनायालायनो मुरख'निसो, जाम्बा जेबो रोङि मानसिफोरासो रागा जोङो होनना बुंदों। जोंखौ इसोरा दिनैहाय एसेबां मोजां मानसि हिसाबै सृष्टि खालामनानै, बयनिख्रुइबो श्रेष्ठ जिउनां सृष्टि खालामनानै साननो हानाय गोहोखौ जोंनोनो होबाय होनना बुंदों। दिनै संसाराव जों साननानै, इसोरा सोरजिदों गासैखौबो, मिथिंगानि जिब जुनार गासैबो बिफां लाइफांखौ दिनै सोरजिदोंब्लाबो सुबुंखौहाय इसोरा गावनि साबसिन अनजाग्रा बिसा खालामनायखाय जोंनि बे अनजानाय जिबनखौ इसोरनियाव जों जेन दुगा जाया होनना बुंदों। जों दुगा दादु आरो जों रागा दाजों होननानै बाइबेला जोंखौ बेयाव फोरमायबायब्ला, राग जोंनायालायनो मुरख'फोरनिसो खामानि। जोंखौ दिनैहाय इसोरा साननो हानाय मेलेम होनायनि उनावबो जुदि जों जुदि बेबायदि रागा जोंलायोब्ला नैबे जों गावखौनो मुरख' होननानै सिनायथि होनानै लानाय जागोन। बेनिखायनो जोंखौ बाइबेलाव मा फोरमायदों, जों बेखौ मिथिनो हाबाय। आरो जों दिनै संसाराव गोबां मानसिखौनो जों बुंनाय नुनो मोनोना, दानि संसारा जेरैहाय दावराव दावसि ना, गावजों गाव जुद्ध, हारिजों हारि, हादरजों हादर। नाथाय गासैबो बेफोर मा इसोरनि बाइबेलाव लिरखाजोबनाय बायदि जादों। जों दिनैहाय बुंनो सानोना, है दानि दिननिख्रुइ सिगांनि आबै आबौमोननि दिनानो मोजांसिनमोन होननानै बुङो। थांनाय समफोरासो मोजांसिनमोन, बै समखौनो नांफिनगौमोन, मोननायब्ला हामगौमोन होननानै बुङो। नाथाय नै बेबायदि बाथ्रा बुंनायाबो। गियाननि बाथ्रा नङा होनना बुंदों। बाइबेल सिरिया बेनिखायनो जोंखौ बुंदों ना, जि सिरियाव जों जेब्ला नायो, जेब्लायबो दाबुं, माबै बाथ्राखौ दाबुं, औ दानि दिननिख्रुइ गोदोनि दिनासो मोजांसिनमोन होननानै दाबुं होनना बुंदों। बेबायदि बुंग्रा मानसिखौ दिनैहाय बाइबेला मा होनना बुंदों? मानोना बे गियानि मानसिनि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्रा नङा होनना बुंदों। जायफोरनाखि गियानि, नैबे बाथ्राखौ बुंनाय नङा होनना बुंदों। दानि दिननिख्रुइ सिगांनि दिनासो मोजांसिनमोन होननानै बुंनाय नङा होनदों। मानोना इसोरा गावनि महिमाखौ दिन्थिनो थाखायसो जागायनायनिफ्राय जोबनायसिम बियो गाव मोनसे थिनानै दोनखानाय सम बायदि, फसंखानाय सम बायदि बियो गासैबो बुहुमाव जानो गोनांखा। बेनिखायनो जों बै समखौ मोजांसिनमोन होननानै दा बुंना बुंदों। इसोरा मा होनना बुंदों? जागायनायनिख्रुइ जोबनाया मोजांसिन होनना बुंदों। बेनिखायनो दिनैहाय संसारनि जोबनाया थांगासिनो दं, थांगासिनो दं, थांगासिनो दं। अब्ला जों साननानै नायदो, संसाराव जिखिनि जाबोआथों माने इसोरनि गासैबो फसंखानाय सम बायदिनो जादों। नै दानि जि दावरावानो जा, जोंनि जिबनाव जि सैनांनायानो जा, नोंथांनि जिबनाव दुखुआनो जा, बे इसोरनि फसंखानाय सम बायदिसो जादों होनना बुंदों। बेनिखायनो इसोरा दिनै गावनि महिमाखौ दिन्थिनो थांगासिनो दङ, बे जोबनायनि फारसे थांगासिनो दङ। बेनिखायनो जों बेखौहाय सिगांनि दिनखौ लानानै जों जेबो रिजायनो नाङा होनना बुंदों। फैबाय थानाय दिननि थाखाय, फैबाय थानाय समनि थाखाय जों गावखौ इसोरजों नांथाबनानै माबोरैहाय गथायनानै थांनो हागोन, इसोरजों नांथाबनानै माबोरैहाय थानो हागोन, जों बेखौसो सिन्था खालामनांगौ होनना बुंदों। बेनिखायनो बाइबेलाव बुंनाय बायदिना, गियानि मानसिफोरनि खुगानिफ्राय माब्लाबाबो बेफोरबायदि बाथ्राया ओंखारा होनना बुंदों। मानोना जों गियान गोनां, साननो हाग्रा जानायखाय बेबायदि जुद्धआनो, बेबायदि दावरावानो जोंनि गेजेराव फैनो नाङामोन। नाथाय जों दिनैहाय मुरख'नि खामानिखौ जों मावगासिनो दंना, जों साननो रोङै गावखौनो खालामगासिनो दङ। इसोरा जोंनो साननो हानाय गोहो होदोंब्लाबो जों बे इसोरनि बे गोहोखौ जों बाहायनो रोङाखै। संसाराव दिनैहाय जोंखौ अनलायनानै थानो होदों, नाथाय जों गावजों गाव जों जुजिलायनायखौ जों नुनो मोनदों ना। रानलायनानै जानायखौ इसोरा दिनैहाय लुबैदों, नाथाय जों सेख'लायनानै जानायखौ जों दिनैहाय नुनो मोनदों। संसाराव दिनै गोबां मानसिफोर दं दा। इसोरा दिनै मानसिखौ सोरजिबाय, उजियो, थैलाङो मानसिया ना। जोङो दिनैहाय बिबार बायदि जोंनि जिबनखौ हरदों आरो बेनि गेजेरावनो धोनि दङ, गोरिब दङ, गोबां रोखोमनि बेबायदि श्रेणीनि सुबुंफोरखौ जों मोननो हादों, जायफोरनाखि दुखुजों दिनैहाय सैनांनानै दं। आरो बेनि गेजेरावबो जोंनि जों सोरगो आरो नोरोखखौ जों मोननो हादों। नाथाय बे गासैबो इसोरनि सृष्टि, इसोरनि सोरजिनाय, इसोरनि गासैबो गावनि महिमा दिन्थिगासिनो दं। नाथाय बेफोर गासैबो जानाय बुहुमनि जाथायफ्रानो इसोरनि फसंखानाय समनि बायदिसो बियो खारगासिनो दङ, खारगासिनो दं आरो खारगासिनो दं आरो बे जोबनाय फारसे दावखोलांगासिनो दं। बेनिखायनो अनलायग्रा आंनि बिदा फंबाय, बिब' बिनानाव, लोगोफोर, बे समाव नोंथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों, जोंनि खुगानिफ्राय जेन नै बेफोरबायदि बाथ्राया जेन ओंखारा। जाय बाथ्राजों इसोरनि गौरब, महिमा आरो प्रसंसा जागोन, नै बेफोरबायदि बाथ्राखौ जों बाहायनि ना। जाय बाथ्राखौ बुङोब्ला इसोरनि फसंखानाय समफोरखौ जोङो नेवसिनाय जागोन ना। इसोरा जोंनो फसंखानाय समफोरखौ होखादों, दानि जानो गोनां, इयुननि जानो गोनां गासैखौबो होदों। नाथाय जों बेनिफ्राय जों बारग'नो हानाय नङा। बेबायदि समावहाय जों माबोरैहाय गाव गावहाय इसोरनियाव नांथाबनानै जौगालांनो हागोन, इसोरनियाव नांथाबनानैहाय सौसिलांनो हागोन, जों बेखौसो सेस्था खालामनांगौ। बेनिखायनो संसाराव दिनैहाय जों मानसि हिसाबै उजिब्लायबाय, इसोरा जोंनोहाय दिनै साननो हानाय गियानखौ होबायब्ला जों साननो गोरों जानि, जों सानग्रा जानि, जों सेस्था खालामनि मोजांजों जों दिनैहाय गावनि जिबनखौ बेंलांनो, गावनि न'खरखौ बेंलांनो आरो जोंनि जिबनाव इसोरनि आशिरबाद, अननाय आरो बोरखौ लानानै दावगालांनायखौ जों दिनै सेस्था खालामो। जों दिनै संसाराव थांनानै थाब्लायब्ला जों गियानि जानो जों सेस्था खालामनो, इसोरनि हुकुम बायदि, इसोरनि बुंनाय बोसोनफोर बायदि जों मोजां आखलनि जों मानसि जानो सेस्था खालामनि, गुबुनखौ जों हेफाजाब होनो सेस्था खालामनि, जोङो गावजों गाव अनलायनो जों सेस्था खालामनि। बेनिखायनो जोबनाय फारसे जों दिनैहाय 11 आरो 12 सिरिखौ जों बेवहाय नायबावनाय बेबायदि लिरनायखौ जों मोननो हादों। संसाराव खामायनाय साफ्रोमबो गियानि जानाया गाहाम होनना। संसाराव सोरजिजानाय, उजिनाय साफ्रोमबो मानसियानो गियानि जानाया गोनांथार होननानै बुंदों बेवहाय। बेनि उनाव बेबायदि लिरनाय दं, बे बिफानिफ्राय मोननाय दोहोननिख्रुइ मोजांसिन। जों जेब्ला बाइबेलाव नायोना, जों माबायदि मोननो हायो? इसोरखौ गिनायानो गियाननि गुदि होनना बुंदों। बेनिखायनो जों गियानि जानो गोनांब्ला जों इसोरखौ गिनो गोनां। बेनि उननि सिरियाव जोंखौहाय मा बुंदों बेवहाय जों नायनि ना। बे थाखा फैसानिख्रुइ बांसिन मानसिखौ हेफाजाब होसिननो हागौ होनना बुंदों। जों गियानि जानाया, जोंनि गियाना सासे मानसिखौ रां रुफाजों हेफाजाब खालामनायनिख्रुइ जोंनि गियानखौ जों जुदि बेनो सासे मानसिनो होनो हायोब्ला, संसाराव थांनानै थानाय समाव रां रुफा होनो हानायनिख्रुइ जोङो बेनो गियानखौ जों जुदि सोनानै होनो हायोब्ला बेयो मैल'बानसिन होनना बुंदों। थाखा फैसानिख्रुइबो बे गियाना दाम गोसासिन आरो बेसेन गोसासिन, जायखौनाखि जों बायनानै मोननो हाया। बेनिखायनो जोबथि। खाथियावहाय जोंखौहाय बाइबेल थिरिया जोंखौ मा बुंदों, जों बेयावहाय जों फरायबावनि। गियाना नोंखौ रैखा खालामो, बेनो जाबाय गियाननि बोलोआ। सोमोनांथाव, दिनै गियानानो नोंखौहाय रैखा खालामो होनना बुंदों। नों अनग्रा जानायखाय, गियानि जानायखाय, नोंनि गासैबो जानो गोनां नोङो जाथायफोरनिफ्राय नोङो गावखौहाय बासायनानै लाखिनो हागोन होनना बुंदों। रैखा खालामगोन, नै बेखौ मावोब्ला गाज्रि जागोन, नै बेखौ मावोब्ला मोजां जागोन। जों साननो हाग्रा जानायखाय, जों गियानि जानायखाय गासैबो गाज्रिनिफ्राय जों हमथानानै मोजां फारसे जों आवगायलांनो हायो। बेनिखायनो अनलायग्रा आंनि बिदा फंबाय, बिब' बिनानाव, आं नोंथांमोनखौ बे समाव खावलायदों, जों इसोरनि हुकुम बायदि जों गाव गावखौ गियानिजों जानो सेस्था खालामनि ना। बाइबेलाव बुंखानाय बायदि जागायजेननायनिफ्राय जोबनाय सिरिया मोजांथार होनना बुंदों। नाथाय जों संसाराव जों जेब्ला नायोना, जागायजेननायनिफ्राय जोबनाय सिरिखौ जों गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांनायखौ जों नुगासिनो। बेनिखायनो जों दिनैहाय फोथायदो इसोरनि अननायखौ, इसोरनि बाथ्राखौ जों दिनैहाय मानिदो। जों गोग्गा खालामालासिनो जों सिरियै था। जों गावनि मावनायफोरखौ लानानै जों दुगा दाजा होननानै बुंदों ना। गावनि रागखौ जों हमथानो हायाब्ला जोङो मुरख'नि खामानि मावनाय जागोन। बेनिखायनो बाइबेल सिरियाव जोंखौ बुंनाय बायदि ना, जोङो रागखौ जोङालासिनो जोङो सिरियै थानाया जोङो मोजांथार होनना बुंदों। अब्ला फैदो, जों दिनैहाय बेखौनो सोलोंबायना। जोंनि संसाराव जों जेब्ला जोनोम जाबायब्ला जों गियानि जानो जों सेस्था खालामनांगोन। जोङो दा हाया माबा मोनसे मोजां खामानि मावनो जों सेस्था खालामना लांबाय थानांगोन। जों जेब्लायबो मोजां फारसेल' जों सानबाय थानांगोन। जों जुदि जोंनि गोसोआव गाज्रि साननायखौ लाबोयोब्ला, जोंनि जिबनाव जुदि गाज्रि हास्थायनायखौ लाबोयोब्ला, जोंनि मेगनजों जों गाज्रिखौल' नागिरोब्ला, नैबेबायदिखौ दिनैहाय इसोरा लुबैयाखै। जोंखौहाय अनजाग्रा, मानिजाग्रा आरो गावखौ मानिग्रा, गावखौ सिगाङाव दोननानै गासै खामानिखौ मावनायखौ दिनैहाय इसोरा लुबैदों। अब्ला नोंथांनि जिबनाव, नोंथांनि न'खराव आरो नोंथांनि गासै खामानिफोराव दिनैहाय नोंजों लोगोसे थागोन। इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशिर्बाद खालामथों। दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोनथोंसै। आमेन।